खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 मार्च मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। गावनि गोनांथार मुवाखौ आरजिना लानो हागोन, गोसोआ खुसिजों रंजाखांगोन। बृष राशि। नोंथाङा खामानिजों गोबां मुखुब जानानै थागोन, दान्दिसेबो ओरैनो थानो सम मोननाय नङा। मिथुन राशि। बबेबा हाबायाव गाहाय बिबान लानो गोनां जानो हागौ, देहाखौ मेंखांनाय मोनगोन। कर्क राशि। लामा हान्थियोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ, गोसोआव गोबां गिखांनाय सोमजिगोन। सिंह राशि। सोरजोंबा जानाय दावराव दावसिया जोबस्रांगोन, मोजाङै सान बारहोनो हागोन। कन्या राशि। नोंथांनि लानाय थांखिया जाफुंनायनि लामायाव फैगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशि। हरखाबै गोसोआ बायदि सानखांनाय सोमजिनो हागौ, गिखांनाय सोमजिगोन। वृश्चिक राशि। गोजान जायगायाव दावबायहैयैआनो गाहाम, गिदिर जेंनायाव गोग्लैनो हागौ। धनु राशि। रांखावरि मुलाम्फा जागोन, फालांगि बिथिंनि मोनफ्रोम हाबायाव मुलाम्फा जागोन। मकर राशि। गोसोनि अहंकारा फोजोबस्रांनाय लाबोनो हागौ, सांग्रां जानानै थानांगोन। कुम्भ राशि। आखायाव रांखावरि थाबथानो हागौ, गोसो हमथानो हानाय गोहोआ बांगोन। मीन राशि। नोंथांनि खामानिफोरा गोग्लैसोनानै थानो हागौ, खामानियाव बेले बेजे सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।